हान्थु लोरप लोरप सोमावनानै साहानि हुआव हाबै हाबै हाबो हान्थु लोरप लोरप सोमावनानै साहानि न'आव हाबै हाबै हाबो आइबो गैया आफाबो गैया हाबै हाबै हाबो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबे लोरप लोरप एलबामा दासान्दि 11 दिनावनो 1.1 मिलियन भिउ जादों। बर'नि बेबायदि एलबाम बेनो फार्स्ट जानांगौ, जाहाथे बे 11 दिनावनो 1.1 मिलियन भिउ जादों। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे बेबायदियै मोजां एलबाम बानाय जोंनि बर' इन्डास्ट्रियाव। मानो होननानै बुङोबा बेबायदि भिउ फैनाया 11 दिनाव बेबायदि 1.1 मिलियन प्लास भिउ फैनाया जोबोद सोमोनांथाव आरो बेनिखायनो आरो बाख्नायजाथाव। बिनि जाय बिथांमोन डाइरेक्टर बिथांमोनहा बे गानखौ लिरदों, जाय बिथांमोनहा खनदों, खनगिरि बिथांमोन, लिरगिरि बिथांमोननिसिम जोबोद गोजोननाय जासिहरबाय। आरो लोगोसे बेबायदिनो दमासि बोथोरावबो मोजां मोनसे आरो बर' इन्डास्ट्रिनिफ्राय जोङो मोननो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो बैसागु बोथोरावबो जोङो मोजां बैसागु मेथाइ बेबायदिनो बोसोरफ्रोमबो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। जोङो बर' इन्डास्ट्रियाव जोङो दासो जागायजेनहांनाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया। बेनिखायनो बयबो जाहाथे माबायदि खालामोबा जौगालांगोन बेफोरखौ एसे नोजोर होनानै बानायोबा मोजां। बेनिखायनो जोंनि बर' इन्डास्ट्रियाव दा जोङो बयबो जौगाहोनायखौ जोङो नोजोर होनांगौ आरो बयबो हेफाजाब होलायनांगौ। दा हान्थु लोरप लोरप गाना जेरैबायदि दा भाइरेल जादों, 11 दिनावनो 1.1 मिलियन भिउ फैदों। दा बियो जोंनि थाखाय बाख्नायजाथाव। मानो होननानै बुङोबा बे चेनेलाव बांद्राय साबसक्राइब गैयाबाबो बिथांमोननि जिनाखि भिउ फैदों बेयो जोबोद सोमोनांथाव। 11 दिनाव 11 लाख भिउ फैनायाबो जोंनि बर' इन्डास्ट्रिनि थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो आसरित साननांगौलगिया। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' इन्डास्ट्रियाव बेबायदि भिउ फैनाया जोबोद खम भिडिअफ्रा फैयो बा एलबामफ्रा फैयो। सोरबा सोरनिबा बोसोरसे गाहामावसो 1 मिलियन फैयो, सोरनाबा 2 बोसोर गाहामावसो 1 मिलियन फैयो। नाथाय जिनाखि बे लोरप लोरप गान बियो जोंहा 11 दिनावनो 11 मिलियन भिउ फैदों आरो फैगासिनो दंबावो। आरो बिथाङा खमैबो 5 मिलियन प्लास जागोन होननानै आं आसा खालामदों। जाहाथे बिथांमोननि थाखाय जोबोद कंग्रेचुलेसन। जाय बिथांमोनहा बे गानखौ लिरदों आरो बे गानखौ खनदों आरो जाय बिथांमोना बे एलबामाव फाव खालामदों बिथांमोननि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद बिथांमोननो रोजा साबायखर जासिहरबाय। गोजोन्थों। एसेनोसै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ।